गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द सेंग्राफोर डायलग मारिनि आं खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव सप्तायावनो सप्ता लफायनि दखना सप्तायावनो सप्ता बिबारनि दखना सप्तायावनो एफएनएफनि दखना सप्तायावनो इन्दि जिनि फालि दखना होनो हागोन ना नोंसोरो आं हले हानाय नङालै सेंग्राफोर आरो आदामोन आरो 10 दिन 12 दिनाव आखाइनि आसुगुर सोलायना होनो आरो 8 दिन 10 दिनाव आथिंनि आसुगुर सोलायना होनो हागोन ना नोंसोरो सेंग्राफोर आं हानाय नङा गावनिखौ गारनानै गुबुन एसे गावदांदां एसे महर गोनां हिन्जाव आरो सिख्ला नागिरनो थाङोब्लाथ' थाखा फैसाया बरबाद जाखागोन जागोन ना जाया आंनि लोगो दङ सासे रङियानि हिन्जावा सारायनि खिथौजों समान गोसोम ओरैबायदि सान्थि रायजो जानानै दङ जेबो प्रब्लेम गैया आंनि लोगोआबो थाखा खामायगासिनो दङ आरो बै हिन्जावाबो स्कुलाव गथ'फोरखौ फोरोंनानै फैसा खामायगासिनो दङ दा आंनि दिनैनि भिडिअखौ गोबां मानसिफोरा गाज्रि मोनगोन गोबां गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरगोन आं मिथिखागौ सैथोखौ बुङोब्ला मानसिफोरा गोबां गाज्रि मोनो दाखालिबावै आदा आलफ्रेदा आंनि भिडिअफोराव गासैबो बाथ्राखौनो सैथो बुंदों जोंनि हारिखौ लानानैबो जोंनि हारियाव गोबां गोरों गोरों मानसि नांगौ मोनफ्रोमबो बिथिङावनो राजखान्थिनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङावनो नङाब्ला मा जागोन दा आं मोनसे एग्जाम्पल होना बाथ्रा बुंनि आंनि एरियानि सासे सिख्ला गुवाहाटीयाव थायो नोंथांमोना गासैबो सिनाय बेखौ आखाइफोराव गोदनाफोराव आथिंफोराव टेटु गोनां गोजा बेनि नामखौबो गासैबो मिथिगोन बिसोरो आं नाम लाला दिनै बिसोरो थाइलेण्ड बेरायो दुबाइ बेरायो सोरजों सोरजों थांफायो सोर लांफायो खुनु गेरेन्टि गैया मबाइला मा होनो आइफन ना उइफन मा होनो आइफन ना उइफन होनोलै सेंग्राफोर आइफन मबाइला आइफन बेनिफ्राय दा जोंनियाव मा जादों मानसिफोरा फैसानि खिथाव खारजोब्बाय दिनै रां रुफा देखायोब्ला सोरबा बबावबा थाइलेण्डआव बेरायना थांदो आंनि खाथिनियानो बिसोरखौनो मा जाखो जोंनि दुनियानि जोंनि माखासे गामिनि मानसिफोरा गासैबो नङा जाम्बा जाम्थाफोरा बिसोरनि उनावनो खारफाग्रा जाजोब्बाय बिसोरखौनो भगबान बायदि गोजौआव दैखांना लाबाय जोंनि बर' समाजनि माखासे मानसिफोरा सोरबाया थाइलेण्डआव बेरायना खिन्थिदो मबाइल आइफन देखायदो बबावबा लेंहरदों बबावबा सोरजोंबा थांफादो हा बैयावबो बिसोरखौसो स्टेजाव दैखांनानै आर'नाइ सोग्रा जालांबाय नाथाय अकादानो गैया दिनैनि दिनाव 4 ग्रेडनि एग्जामखौ लिरनो होगोन ना बिसोरखौ 4 ग्रेडनि एग्जामखौबो बिसोर पास खालामनो हानाय नङा जेबोखौनो रोङा बेनिखायनो आदा आलफ्रेदा बुंदों जोंनो सोलोंथाइ नांगौ दिनै बेफोरबायदि मानसिखौ भगबान बायदि गोजौआव बोखांजोब्बाय नंखाय मानसिखौ नोंथांमोना हागोन सप्तायाव कार गंसे होनो आइफन गंसे होनो लफाय बिबार ब्रेन्डनि ड्रेस होनो ब्रेन्डनि ससमा बायना होनो हागोन नामा नोंथांमोना दिनै नहा मानसिखौनो गोजौआव दैखांजोबनानै मा जाखो जोंनि मानसिफोराबो फैसानि लबाव फैसा गोनां मानसिखौसो सनमान होग्रा जाबाय गोरोंखौनो सिनायाखै जोंनि बर' समाजाव एसेबां गोरों मानसि दङ कलेजफोराव थांनानै नायथां बेसेबांबा डक्टरेट एसिस्टेन्ट प्रफेसर प्रिन्सिपाल गुबुन डिपार्टमेन्टआव जोंनि बर' समाजाव ओरैबायदि गोरों मानसि दङ नाथाय गोरोंखौनो सिनायनो रोंला नहा नेहात जेबो रोङा जेबो गैया महरा एसे गावदांदां महर दङ थाखा फैसाखौ बबेनिफ्राय मोनखो बबेनिफ्राय लाबखो गावनिखौ गारनानै एसे महर नुदों फैसाखौ गारसोमजोब्बाय बेनिफ्राय लास्टआव बुंजाबाय नों फैसा होनायखायसो आं नोंजों उन्दुदो बे बाथ्राखौ दिनैल' खोनायाखै आं बे बाथ्राखौ आंबो खोनाबाय जिबनाव सेंग्राफोर नोंसोरनो फैसादोसो उन्दुनाय सिख्ला नांगौ नामा सेंग्राफोर नोंजों उन्दुदो फैसानि थाखायसो जेब्ला नोंनियाव गैया नोंखौनो नांला अब्ला नायदो अब्ला बै आंनि लोगो साराय खिथौनि हांगार बायदिखौ लानाया साबसिन नंगौना नङा बेसेबांबा सान्थि रायजो जानानै दं दिनै फैसाखौ बबेनिफ्रायबा खामायदो बेनिखायनो बुंदो सोलोंथाइ नांगौ गियान नांगौ होननानै
सोलोंथाइ आरो गियान गैयाब्ला बेफोरबायदिनो जागोन दिनै नुदो इसिबां गोरों गोरों मानसि दङ गैगोना गैया जोंनि गेजेराव बर' समाजाव दोङो कलेजफोराव थांनानै नाय थां गोदोर गोदोर फरायनाय गोरों गोरों दोङो दिनै सोरबा गावदांदां सिख्लानि महराव खारफानानै थाखा फैसाखौ बरबाद खालामनानै सोरबा दावराव जादोंना सहसाव जायाखै जादों दाखालि बावै मोनसे जायगानि इसे जादोंमोन सासे गोरों मानसि नाथाय बियो स्रि जालांफिनदों ससियेल मिडियायाव फैदोंमोन बे फेसबुकआव नाथाय बियो स्रि जालांफिनदों सासे गोरों मानसिनि दा जोंनिया मा जाखो नहा नहा मानसिखौनो गोजौआव भगबान बायदि दैखांबाय गामिनि माखासे मानसिफोरा फैसा उमुगनियाव फैसा दङ उमुगा देखायो बेफोरबायदिजों बर' समाजा मा जागोन सोरखौबा गोरों खालामनो हागोन हानाय नङा मालाबाबो हानाय नङा बेनिखायनो आदा आलफ्रेडआ बारे बारे बुंदो राजखान्थिनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि मानसिफोरा गोरों गोरों जानांगोन अब्लासो नंगौना नङा अब्लासो मा जागोन जोंनि साननाय हनाय खामानिफोरा मोजां जागोन जागोन ना जाया नहा नहा मानसिखौनो भगबान बायदि गोजौ दैखांना दोनोब्ला बिसोरनि बेरायनाय थानाय जानाय बिसोरखौनो माने गोजौआव भगबान बायदि दैखांनानै दोनोब्ला जायगा सोलोंथाइ मोनगोन जेबो सोलोंथाइ मोन बेफोरबायदिनो मा जागोन जाम्बा जाम्बा हौवाफोर दङ जेबो सोलोंथाइबो गैया जेबो रोङाबो थाखा फैसाखौ आरजिदो खामायदो सोरनि खिबआव गारैदो खुनु हिसाब गैया गारगासिनो दं बेनिफ्राय लास्टआव बुंजादोबो मा बुंजादो नों बायदो नालाय आं फानदो नंगौना नङा बुंजागोन बेफोरबायदि गोबां सिख्लाफोर दङ गोबां दङ सोरबा सासेल' नङा बे रावखौ आंबो खोनाबाय आं बे रावखौ सेकेन्ड टाइम खोनाबाय सोरबा सासे मानसिनिफ्राय आरो बे रावखौ आं खोनाबावदो सासे मानसिनिफ्राय आसरित अब्ला नाय माबायदि जानो हागौ सेंग्राफोर साननानै नाय नों थाखा फैसा होदों नालाय आं नोंजों उन्दुदों नों दिनै थाखा फैसा होनायाखै नालाय आं नोंजोंलाय मानो उन्दुबावनो गोसो थोनायाव मोजां मोननायाव थाखा फैसा खरस जाखायो खोनादो रावफोरखौ डेन्जार राव बेफोरो मोजां मोननाय गोसो थोनायाव थाखा फैसा खरस जाखायो नों होनो हायाबा आंलाय नोंजोंलाय मानो थांनो आंलाय नोंजोंलाय मानो उन्दुनो अब्ला नायदो सेंग्राफोर आं हानाय नङालै सेंग्राफोर नमस्कार सप्ताहे सप्ता लफायनि दख'ना सप्ताहे सप्ता इन्दि सिमानि दख'ना फालि हानाय नङा नमस्कार आंनो नांगौ जायोब्ला आङो बै साराय खिथुनि हांगार बायदि गोसोम हिन्जावखौनो लानानै आङो आरामसे रुजु रुमु संसार जागोन हायोब्ला होलाय सेंग्राफोर नोंसोरो गावनिखौ गार आरो गुबुन एसे महर गोनां जेबो सोलोंथाइ गैया खिथु खारफा फैसा लुथिजा बरिया बे समाजाव बिसोरखौनो भगबान बायदि बोखांनानै दोन समाजा बरिया जागोन बर' हारिया आरो जौगाबावगोन आरो सोलोंथाइ मोनबावगोन बैफोरबायदि मानसिखौ जों भगबान बायदि बोखांना दोन रायजोफोर भगबान बायदि खालामना दोन आंनि साखाथिनि सासे सिख्ला गथ'खौ दानोबो बबेबा जायगायाव भगबान बायदि इसोरखौबो मानिग्रा दोङो आं नुदोंना ससियेल मिडियायाव बेफोरबायदि सिख्लाखौबो दा माने आखायाव आइफन दोङो नालाय आं आइफन बुंलालै लोगोफोर उइफननि मिनिंखौ मिथिगोन सोर उइफन जायनियाव थाखा फैसा दङ बेनियाव मा दोङो आइफन दोङो उइफन दोङो नंना नङा जायहा थाखा फैसा गैया बेनियाव मा गैया उइफन गैयाना जोंनि फना गैया थारमाने जायनियाव थाखा फैसा दङ उइफन दोङो जायनियाव गैया बेनियाव बे बुस्थुआ गैया थाखा फैसा गोनांनियावल' बे उइफना थायोलै आइफना थायो फंबायमोन जोंनि समाजा बेफोरबायदिबाना ओरैबायदि गोलैबावगोन ओरैबायदि दावराव जाबावगोन गोरों मानसिखौनो सिनायाखै दिनैसिम जोंनियाव गोरोंफोरा मालाय स्रि ओरैनो दंजोबो नहा जाम्बा जाम्थिफोरखौसो बोखांदो भगबान बायदि अब्ला लोगोफोर जाय मा सानो सैथोखौ सैथो होननानै बुंगोन बेवहायनो दोनथ'नोसै जय हिन्द